आं दिनै UPPL राजखान्थि दोलोआव मानो फैनांगौ जाखो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि मोजांब्ला आं एबा गुबुन MCLA फ्रा मानो BPF दोलो नागारनानै गुबुन राजखान्थियाव जगदान जाफैखो आरो बे सोंथिखौ आंनिफ्राय खालामाखै बे सोंथिखौ गावनो खालामना लादों थामहिनबा हितेश बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा मोजांब्ला आं मानो UPPL राजखान्थि दोलोआव फैनांगौ जाखो जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा मोजांब्ला गोबां MCLA फोरा BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैखो मानो BJP दोलोआव जगदान जाहैखो बे सोंथिखौ खालामदों हितेश बसुमतारी बिथाङा जेराव बे समाव बुंनांगोन दि हितेश बसुमतारी बिथाङा मोनसे समाव BPF नि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो MLA मोन आरो बिथाङा दायो हाग्रामानि माखासे आखलफोरखौ मोजां मोनैनि थाखायनो BPF दोलो नागारनानै UPPL राजखान्थि दोलोआव जगदान जादों होनना बुंदों आरो गोदोबो रिजनेल पार्टियाव दंमोन आरो दाबो रिजनेल पार्टियावनो थानानै BTR नि जौगानायनि खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंदों हितेश बसुमतारी बिथाङा बेजों लोगोसे फैबाय थानाय जा राजखान्थिनि एबा बिसायख'थिनि बाथ्रा बेखौ लानानैबो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां माने सोंथि खालामदों दे हाग्रामानि साननाय हनायखौ गाज्रि मोननानैसोनो गोबां माने BPF नि MCLA आरो लिडारफोरा BPF नागारनानै UPPL आरो BJP दोलोआव जगदान जाहैदों एबा जगदान जाफैदों होननानै अजद दैखांदों हितेश बसुमतारी बिथाङा बेफोर अजदखौ जों दैखाङाखै बे अजदखौ दैखांदों हितेश बसुमतारी मोनसे समनि BPF नि बिथाङा सासे गोख्रों लिडारमोन दैदेनगिरिमोन नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथांनि साननाय हनायखौ मोजां मोनैनि थाखाय प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों हाग्रामा महिलारिया जुदि मोजांब्ला आं मानो बेबायदि BPF खौ नागारनानै UPPL आव फैनो गोनां जाखो बे बाथ्रा एबा बे सोंथिखौ खालामदों हितेश बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंनानै जाबसिनदों हितेश बसुमतारी बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि মই সতীৰ্থ আজি BPFত নাই মই বুলি নহয় চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া সভাপতি আছিল খাম্ফা বৰগীয়াৰী উপসভাপতি আছিল নেৰচেন বড় ডাঙৰীয়া সদিনা UPPLত যোগদান কৰিলে যদি দলে ঠিক মতে চলিছিল BPF দলে যদি ঠিক আছে আমি দল এৰি আহিব লগানো কিয় আজি তাৰে পিছত এই দিনত কিমানজন MCLA হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধাচৰণ কৰি পেলাই BJPত গুচি গ'ল UPPLত আহিলে আজি হাগ্ৰামাৰ হাতৰ 17 জনৰ ভিতৰত 10 জন না কিমানহে আছে আৰু MCLA এই গতিকে হাগ্ৰামা যদি ভাল আছিলে যিমানে যিবোৰ কথা ইয়াত আঞ্চলিক দল চৰকাৰ বিচাৰোঁ আমি কাৰণ সেই অঞ্চলৰ সামগ্ৰিক উন্নয়ন কথাবিলাক চিন্তা কৰি আমি আঞ্চলিক দলতে আছিলোঁ আগতো আৰু UPPL দলো আঞ্চলিক দল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি চৰকাৰ চলি আছে কেন্দ্ৰত ৰাজ্যত আৰু BTC-খনত নিশ্চিতভাৱে আমি আহি থকা দিনতো প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বতে চৰকাৰ